खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 23 आगस्ट 2026 मायथाइ एबा 5 भाद्र दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि मावफारिया मोनसे गोनांथार थांखिनि बेलायाव बांगोन आरो नोंथाङा आबुं गोसो गुदुंजों खामानि मावगोन। साख्रियाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय नोंथाङा मोनसे मोजां खाबु मोननो हागोन। फालांगियाव मोनसे गोदान सोमोन्दोआ इयुनाव मुलाम्फानि लामा सोरजिनो हागौ। रांनि सोमोन्दोनि बेलायाव साननानै आगान लानाया नोंथांनि मोजांनि थाखाय जागोन। नखरजों सम हगारनाया गोसोखौ गोजोन होगोन। सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया नोंथांखौ गोदान थुलुंगा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। वृषभ राशि। दिनै नों मोनसे दिदोम सानस्रिजों आवगायलांब्ला मोजां फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि बिबानखौ बाख्नायनो हायो। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोजाम डिलनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो हागोन। रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय बाजेट बानायनाया मोजां जागोन। नखरनि सोरबा सासे सोद्रोमानि मोनफुंनायनिफ्राय नोंथाङा गोजोननाय मोनगोन। न'जों सोमोन्दो गोनां मोनसे बिथांखिनि सायाव सावरायनाया सिगांथिं आवगायलांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सावरायनाया मानसिफोरनि सायाव मोजां गोहोम खोख्लैगोन। साख्रियाव गोदान बिथांखि दिन्थिनायनि खाबु मोननो हागौ। गोदान बायग्राजों सोमोन्दो गोनां फालांगि एबा खामानिफोराव फोसावनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव फिसा रां दोनथुमनाया इयुनाव मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा गावसोरनि आखा-फाखा जानायाव गोदान थुलुंगाखांनायखौ मोनदांगोन। नखराव जायखिजाया जेंनाखौ सोलोजों सुस्रांनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोआरि बुजिनाय आरो धैर्यआ नोंथांखौ गोबां बिथिंफोराव थार थिरांथा लानायाव हेफाजाब होगोन। खामानि थिलियाव सासे लोगोनि खारिथिया बाहायजाथाव जानो हागौ। फालांगियाव बायगिरिनि सायख'नायखौ नोजोर होनानै नाजानाया फिथाइ होगोन। रांनि बेलायाव सिगांनि खरसाफोरखौ बिजिरना नायफिननाया मोजां जागोन। न'आव माखासे मोजां खौरांजों आबहावाया गोजोनथाव जानो हागौ। इयुननि सानथांखिखौ नोंथांनि जिउनि लोगोरिजों गनायना लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननाय गोहोआ नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो खाबु होगोन। साख्रियाव जायखिजाया गोनां थिरांथाया नोंथांनि फारसे थांनो हागौ। फालांगियाव फेहेरनाय सानथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो थाखाय साना मोजां। नाथाय हाखु-दाखु जानायनिफ्राय गोजानाव था। आयजों लोगोसे मुलाम्फा गोनां खाबुफोरबो ओंखारनो हागौ। नोंथांनि बाथ्राफोरा नखराव गोनांथार जागोन। समाजारि बिथिङाव गोदान सुबुंजों सोमोन्दो लाखिनाया इयुननि थाखाय बाहायजाथाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खान्थि गोनां खामानि मावनायनि रोखोमा गोबां जेथो गोनां हाबाफोरखौ गोरलैसिन खालामगोन। साख्रियाव थालांनाय खामानिखौ फोजोबनायनिफ्राय रेहाय मोनगोन। फालांगियाव एकाउन्ट आरो डकुमेन्टफोरनि सायाव जर'खा नोजोर होयोब्ला मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि थासारिया समानथि जागोन आरो नोंथाङा इयुननि थाखाय रां रैखा खालामनो सानथांखि लानो हागोन। नोंथांनि बोसोनखौ नखराव बेसेन होनाय जागोन। सावस्रि आरो रुटिननि बेलायाव आब्रुथि लाखिनायाबो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि।
दिनै समानथि आखु आरो मोजां सानस्रिजों गोबां बिथिङाव जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव सासे लोगोजों लोगो नांनानै नाजानाया मोजां फिथाय होगोन। नोंथाङा फालांगियाव सासे गोदान बायगिरि एबा बाहागोदारिनि जासिनायफोर मोननो हागौ। रांखान्थियारि महरै साना थुलुंगाथाव जागोन, नाथाय नाङै बायनायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ फोजोबनो हायो। नखरजों लोगोसे मोनसे गोजोनथाव हाबाफारि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि नाजानाय आरो थिरांथा लानाया नोंथांखौ गोब्राब खामानिफोराव जाफुंसार होनो हागोन। फोथाराव जायखिजाया जेंना-जेंगोनाखौ आजावना लानो खाबु मोनगोन। फालांगियाव बादायगिरिफोरनि खामानिफोरनि सायाव नोजोर लाखिनाया गोनांथि जागोन। रांखान्थियारि बिथिङाव हरखाब मुलाम्फा जानायनि खाबु थानो हागौ, नाथाय खैफोद लानायनि सिगां आबुं फोरमायथि ला। नखरनि सासे आंगो सुबुंनो नोंथांनि मददनि गोनांथि जानो हागौ। गोजोन गोसोजों लानाय थिरांथाया बांसिन गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै गोदान सानस्रि आरो मोजां गोहोआ नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो थुलुंगा होगोन। साख्रियाव माखासे फोरोंथाय एबा गोदान खामानि सोलोंनो खाबु मोननो हागौ। गोजाननि जायगाफोरजों सोमोन्दो लाखिनाया फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि नेरसोन दं आरो इयुननि थाखाय बिथांखि लानायनि बेनो थि सम। नखरजों लोगोसे धोरोमारि एबा समाजारि खामानिफोराव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ नोंथांनि थाखाय लामा दिन्थिगिरि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें कमला गाब। मकर राशि। दिनै आब्रुथि आरो बिबानजों नाजानाया नोंथांखौ गोख्रों फिथाय होगोन। साख्रिनि गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। फालांगियाव रोंगौथि गोनां सुबुंजों सावरायनाया गोदान जाथावनाफोर लाबोगोन। रांनि सोमोन्दोआव दिदोमथि थागोन, नाथाय गेदेर रां थिसननायाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नखरनि सासे बैसोगोरानि बोसोनआ नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। रुटिनआव एसे सोलायनाया नोंथांखौ मेलेमारि फ्रेश लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिया मोनसे गोदान खाबु जागायनो हागोन। नोंथांनि गोदान सानस्रिफोरा खामानि थिलियाव मोजां फिथाय मोननो हागौ। अनलाइन एबा टेकनिकेल बिजोंजों सोमोन्दो गोनां खामानिया फालांगियाव सिगांलांगोन। रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे गोदान बिथांखि बानायनो हायो। लोगोफोरजों रायज्लायनाया जायखिजाया थाबथानाय हाबानि सुस्रांनायनि राहा होनो हायो। नखराव मदद आरो अननाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। नोंथांनि सानबोलावरि आरो बुजिनो हानाय बुजिनाया नोंथांखौ दिनै थार लामा सायख'नायाव मदद होगोन। खामानि थिलियाव मोनसे गोजाम नाजानाया मिजिंथिनायनिख्रुइ साबसिन फिथाय मोननो हायो। फालांगियाव बायग्राफोरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन आरो दोनथुमनायखौ गोनांथि होनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव माबा मोनसे मोजां खामानिनि सोमोन्दै सावरायनो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसोआरि खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो गोसोनि बाथ्राखौ रानलायनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।